स्पेशली आं बेलाय के हामबाय माया फरु दिनै फायनाय और फाय चिनि कताल ते से जॉइनिंग खानाय बरक ताबक आनो कसार अनेक जन फोन खायो जे बरक थानाय आनि कक खनाखा बरक बेलाय न खना थजाखा पीस लाबिं न जों बार खनाय तंगो मीडिया नि मातम खनाय तंगो जों मन हामबाय मारो चिनि हास्तेनि मंत्री अक्रा डॉक्टर प्रोफेसर मानिक शाह जी ने जों बेलाय के हामबाय माया फरु बो सामानि नरक खना जे फ्री फेयर इलेक्शन खालायदि वायलेंस ता खालायदि जे हमते थेमरां खनाय रंखाय प्रशासनिक भावे बरनो बेलाय न काम कराखनो बरनो रंजानाय खनो जतनि न अधिकार तंगो जतनि न गमो खनाय तंगो खालायदि जानजाने खालायदि चिनि भारतीय जनता पार्टी हाखाय जों हमते वायलेंस बिलीव खालाया जों बयनो दमरक समाव बुखाया जों अलवेज बरनो वेलकाम खालायनाव हामजाग मा रिथेसि हामजाग मानाय गाबोन बागै आं पहिलाव नचिनि भारतीय जनता पार्टी नि तिफां नायकल फांसे तिब्रा हास्तेनि श्री राजीव भट्टाचार्य न बना बेलाय के हामबाय जोंनो सुजुग्रमानि बागै जों यंग जनरेशन न लीड खालायदि ने जोंनो सेब्रमानि बेलाय के हामबाय तेचिनि डॉक्टर प्रोफेसर मानिक शाह जी न ऑनरेबल सीएम सर न बेलाय के हामबाय बो पीस अपील खालाय तंगमनि बागै बो शांति संतोष नायकल तंबाय बो बार न साइ तंगो कगन जे चिनि भारतीय जनता पार्टी अमो हायनो जों बेलाय के सेलेंगो जों आ वायलेंस जाजायके अब हाय थिक ngैनो दिनि जोंर फाइमंगा फैयाखा जे थांनाय वो किसा मासा वायलेंस मन बरक तेबो जाजागलिया नै जों आरो तो तंलिया जों नरबासि फासिनाय जों कचां खनो थानाखन तंनांगो जुगो जों आमतर साजायनाय दिनि बचिनि अर जॉइनिंग प्रोग्राम दिनि आंक गोबां साया इलेक्शन नि मूवमेंट बा इलेक्शन कैंपेन बा आं इलेक्शन कैंपेन खाना फायो भोट आदाय खाना फाइजाओ नरम थाने आशीर्वाद साना फायो ओमफ्राय दिनै जे अर फाइ जॉइनिंग खाफायदे रं न पहिलाव नरना पहिलाव न बेलाय के हामबाया फरो जों नरन वेलकाम खालायो खा कुफुर बायना हामबाया फरो हायदि जों जा फन जों हामदे के न पाल बाक्सा के न सामनो खायले जिनि जेतिफ्रा हासेन तनाय जतन भारतीय जनता पार्टी ओ फाइपे खाके तामुंना मन किसे वान छैन ताक आस्ते जतन हाके न फाइ दंखा जोंना हामजय फाइ दंखा नर नुखना मीडिया नि माध्यम नुखना जिनि लेजेंडरी टेनिस प्लेयर लेंडर पीस बन निजे पुसे फाइना डायरेक्टली शामिल होइखा बीजेपी पार्टी बरो हाई लेजेंडरी टेनिस प्लेयर रो यूथ आइकन रो बरो तिरु जतन चिनि भारतीय जनता पार्टी ना हामजागिनाय बरो जतन से फाइ दंबायखा ओंखाय बाक्सा अ कसारो ताम खायनाय बाक्सा कसार न बुल बुजा बुजी खायनाय जे तिप्रासा बीजेपी खायनाय रके एंटी तिप्रासा फु तिप्रासा न सामो खायमे फु ताव खेते कैसे तिनि से फाइ दंलायखा सोशल मीडिया रो सय दंलायखा बीजेपी सरकार फायगासे एडिशनल फालनाय थु साबो फाल नर आरटीआई खायने दी ताम खायजाका ताम खायजाया आम नरन सिने जनगण आसकेन फानतो जनगण नरकसे भगवान नरन थाने आसके फानतंगो जे बर साहित्य फान करै फान मायाफु हाय मायाफु आरटीआई खायने दी डिपार्टमेंट दो सिने ऑनरेबल मिनिस्टर सारबो दंगो जगा ट्राइबल वेलफेयर नि बो बोसोग रां रका बोसोग रहया ताम प्रोजेक्ट रका बो खूब बायथां साना नांगिया नरक थाङै डिपार्टमेंट थांदि गुरखा बस्तिबो थाङै सङै दि आरटीआई खायदि डाइरेक्टर मानाय दि सेक्रेटारि मानाय दि बो थांखा बो यार बोसोग फान थांखा बो बाहायके एक मात्र गोबां खोरनाय हांखा चिनि भारतीय जनता पार्टी नरिमान ताम बागरि मान सेंट्रल लो चिनि भारतीय जनता पार्टी तो चिनि स्टेट ऑफ भारतीय जनता पार्टी ताकलाय नि बिसिनि बागै ताक तिनि के 1 तारिख एप्रिल तिनि financial year ni ke pula din tini bank ro joton bondo financial ke notun bosor thang bank ni ma financial year ni balke noro saimaya kuna kintu ba central government no hoite ke chini tripura haste no saski ni munginai 3450 crore project ni bage rang sanction khlaijaka amo saburika in bharatiya janata party ni sarkar no ni tabok jing je saitongo je borok sa bubagra ni egen so sale bubagra hai amo kon jo to नरन ब्रेन वाश खाइ साजाक मानसि आबो बुबाग्रा सनि फैमिली न बरम रनाय के चिनि भारतीय जनता पार्टी न सबसे बरम रुखा जोंनो बरन बेसी बरम रु चिनि सिंगर बिल तमन एयरपोर्ट न महाराजा वीर विक्रम एयरपोर्ट नि साब रुखाबा आगे नि कमाय थाजाक बमु रक न तेसा कक बरक बाकी तिसे तुमनि हाचुक बेरेन हाथाय कत गन्दा तैसा हकु तैसा हने तिखन साब रुखाबा आउ चिनि भारतीय जनता पार्टी नि सरकार न रुबले क्या मो बोल बुझा बुझी खाइजागै तंगो बुबा करना बरम रनाय के सबसे के चिन भारतीय जनता पार्टी से बरम दु
amage norok ta thokai jak di brain wash ta khajak di kubui no sini di kethar no sini di sabono rekhangkai sabonor ni bwsangai samung khlaimanai kok bai simi sai to hake ingya जों हाके कप कम सावो सामंखाय फुलुंनाय नरनो खना लास्ट 2023 ने होइते अ जिनि एलाका बसे बसे प्रोजेक्ट अंखा ताम ताम डेभलपमेंटल अंखा आमगे आं अपील खायो पारानि जत लुकुरनो आं अपील खायो वोट खाइदि जोंना वोट दि बीजेपी सरकार तो बुदि आमै सावो वोट फॉर चेंज वोट फॉर गुड गवर्नेंस वोट फॉर ट्रांसपेरेंट गवर्नेंस आमै साइतमो नरनथानि आं तिनि आसनि होइनाय नरानो गोबां बुट बायखे बायदि आं नरनि बसाङै अ एलाकानि रिप्रेजेन्टेटिभ ngै नरमा आं सामु खायनाय जों एक्शन खायफ्लंनाय जों ककबेसि साया जतननो खुलुमखा आसो सावैनो आं नरनथानि हामारि सानो आशीर्बाद सानो हाखलाय नरानो गोबां बुट बानो पारनाय जतनो हामबाय